अमा बिथै नोंथांमोन गासिखौबो आंनि चेनेलावहाय आरोबाव बरायफिननाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ आरोबाव नायलांगोन होननानै दा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआबो ओरैनो लोगोफोर दिनैहाय अमा आथिं लाबोदोंमोन बाजारनिफ्राय बे अमा आथिंजों बिथै बेखौहाय फ्राय खालामबाय एवबाय ओमफ्राय आलुजों नाथुर जुनायजोंहाय जल खालामदों ओमफ्राय मैद्रु एवनाय दं आरोना दा आङो ओंखाम ओंख्रियाथ' संखांबाय जोङो आइजों आंजों संदोंमोन संखांनानै मोनबाय बेनिफ्राय आङो दुगैबाय खर' लोबदोंमोन दा लोबखांनानैहाय ओंखाम जानोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ओमफ्राय नोंथांमोननिसिम आङो खावलायो आरोना जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानैहाय आंनि चेनेलखौहाय एसे सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामलांदो लाइक होदो ओमफ्राय कमेन्ट हरदो आरोना माबायदि जादों भिडिअआवहाय आरो माबायदि भिडिअ लाबोनांगौ नैबे आलु जहल अमा आथिं एसे सान्दुंआव खानाया राननायनि अमायाबो गाबगासिनो आंना हनै बिलाय आङो आदार थांखाबायमोन ओमफ्राय आरो फैबावबाय माने